बेनि जायखिजाया मोननै खानायनि मेथड खोन्था मा टाइप मोननै खाथुबनाय ओमफ्राय सेला हेबनाय ओमफ्राय ओरैनो खानाय ओके खाथुबनाय होनना खबाइ खिथु खानाय थायो खाथुबनाय थायो आरो सेला हेबनाय बिदिसो थायो खाथुबनाय गैया ओके रमिला फंबायनि बे दुखु गोनां बाथ्राखौ खोनानानै जोङो फंबायनो एसे हेल्प होनो सानदों दा जोङो जौस्राङाव लेंहरगौ फंबायजों लोगोसे प्रिति बर' प्रिति बर' बिनानावा थाबैनो जौस्रांसिम फैनांगौ प्रिति बर' नोंथाङा दंब्ला जौस्रांसिम थांनो नांगौ जोंहा जोबोद समनिबो आंखाल बेनिखायनो प्रिति बर' Oi, bola. दा प्रिति बर' बिनानावा गैयाबा जोंहा लिंहरनो सानदों हिरामणि नोंथाङा जेरावखि थाया मानो थाब थांनानै जौस्राङाव फैनांगौ जोंहा रंसारो Oi, bola. Hei. आदामान मिउजिक होना हो Kompi bay nama bra, aiting mat thut ne. Ini aiting kompi kagak ne ini. Pot motor ni aiting kompi deh ini. Kompi deh? YouTube mana kan balik ke? Ada bar. Lagi berni YouTube orang bro. Lagi berni kan apa? Onse खोन्थाना हो खोमा आंनि हबिया टिचार मोजां आखाइ साबजेक्टनि टिचार जानो सानदों फंबाया समायदोंब्रा दासो नै मोजां बोरोलाय मोखाङा जोंहा अब्ला जोंहा बिनानावखौ गावनि इन्ट्रडाक्सनखौ होग्रोनो थाखाय जों खावलायनाय जाबाय बिनानावा गावनि इन्ट्रडाक्सनखौ जेन होयो जोंनि सिगाङाव खुलुमबाय आंनि मुङा हिरामणि बसुमतारी आं मुसलपुर सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फैदों आंनि गामिया ब्रह्मपुर सैबारि आच्छा बिनानाव नोंथांनि हबिया मा ओरैनो जों मिथिनो लुगैदों आं मोसानानै मोजां मोनो आच्छा खोनादोंना फरायसाफोर लाजियाखै मोसानो मा सल नांगौ दे बिनानावखौ माबा दिलेलेखौसो मोसागोन जोंहा दिलेलेखौ दा लागायनानै होनांगौ Injali dasu. फंबाया बिनानावखौ हेफाजाब होनांगौ सानैबो आखाइ हमलाया मोसानांगौ बिनानावा हारसिं मोसानाय नुद्रायगोन बेनिखायनो सानैबो ज' आखाइ हमलायना मोसानांगौ आं मोसानो रोङा Hei, mosan sama jangan nama. Renggo. बेनिखायनो बिनानावा फोरोंना होगोन नोंनो जोङो नुनो मोन्दों दख'ना गानना मोसाग्रासो जोङो दाखालिनिफ्रायनो मोसाबाय थानाय नुदों बेनिखायनो फंबाय आरो बिनानावखौ आखाइ हमै दिलेलेखौ मोसानो थाखाय खावलायहरनाय जाबाय Ay nari sih bukan ada. Korea mosaदों Hei, mosa. Dasu जादों deh. Uria. Jalan. Susu nangis dulu. Wah. Music stop. दानिया जोंहा जास्ट बिथांमोना माबाफोर सोंथि दंब्ला सोंनो हासिगोन अके आखाइ हमलायना जाबाय बो बामनानैसो लांनांगौ ओइ बिनानावा मोसानानै मेंबायना बेनिखायनो फंबाया हायोबा बामनानैसो लाबोनांगौ थिखानानै नङा
जराया एसे समायदों खोमाने ना लोगोफोर जराखौ माबा समायनाय रखमदों जराया आंनि थाखायबो जरायैनो थानायबालाय एसे मोजां मोनगौमोन जोङो दा जोंहा दंखाजोबोब्ला मा बुंबावनो दा जोङो जौस्रांनिफ्राय सानैखौबो आखाइ हमनानै फैनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय मिउजिक दामनानै होनांगौ जोंहा आंलायबाय Oke, अच्छा फंबाय introduction-खौ होदो फंबाय जोंहा स्टेजआ एसे गुसुंद्राय जादों फंबाय एसे थिखांदो थिखांबानो जायो नङा बिदि नङा फंबाय एसे सिदा खालाम दे फंबाय नोंनि सिनायथिखौ एकदमबारे रोखा होदो जोंनि गेजेराव मानोना नोंथांखौ जों सिनाया आच्छा जागोन आंनि मुङा फनिन मुस्रि रामसियारि आङो मुसलपुरनिफ्राय मुसलपुरनिसिम फैदों आंनि जायगानि मुङा जाबाय मेदाघाट आच्छा फंबाय नोंथां नार्स औ नार्स माथो गोथार नांगौ माथो फंबायना हबिया दे फंबाय नोंथाङाथ' नार्स जानो लुबैदों औ नोंथाङा नार्स जाबाथाय देनां माबायदि माने पेसेन्जारफोरखौ सामलायगोन दे एसे गुवारै फोरमायना होदो दे आङो सामलाया आं लिडारसो जागोन बेयाव साइडआव मानसि थागोन इखि खानै सिख्ला खानै नार्सआ गासिबो जाजोबथारदों बिनानावालाय खाथिनिखौ फसायदोंना फसायाखै सिरि नुदों बिनानावखौ मानसियालाय हेमसाम थेबाबो लाथ'वाखै फंबाय मा बुंनो सानखो नों दा फंबाय इज रिजेक्टेड माव जाबाय फंबाया एसेबां हेन्डसाम गुलसान एक्टर रखम फंबायालाय मेजेनाय दंना गैया जाखो आंनियालाय खोनायाखै एसे गोसा होदोब्रा दंखायो आंना नै अजयानि बिनानाव जायो लाफैनांगौ आच्छा बिनानावाथ' आंनिया मेरला दंथारो नोंबा सोरखासो बिनानावखौ होनदों एसे मुंफोरखौ खोन्थानानै नायबालाय आं मोजां मोनगौ बेयाव दंबा लांफैनांगौ बुंगौमोन दा बेयाव गैया एसेबां गोजान बोरै लायनो दा आच्छा फंबाय एसे नामखौ फोरमायना हो जोङो एर'प्लेन लानानैबाबो लायनो हागोन ना जों गोसोबा दे नङाबा स्पेस बक्सआव सोनानै लाना फैगोन जोङो DOLISHLAHARY जों दा खोनानो मोनासै नोंथांनिया माबा अफे अथस बायदि जायो माथो बे खेबसे आरो होनहरलाय DOLISHLAHARY आच्छा मिथिबाय मोजाङानो नामा दलायस्रि दरलायस्रि आदाया बिए फरायनानै दालागि गोसोआव गैया नामा